Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आशा खालामो गासिबो मोजां दङ। The big update official notification SSC SD Constable आरो लोगोसे गोदान साख्रि SD Constable आरो बेनो जाबाय मिनिमाम फरायनाया नोंथांमोना only 10 पास जानाय लोगो लोगो हागोन up to डिग्री पास हमना ला HS पास नोंथांमोना पार्सेन्ट नाङा जायखिजाया मेट्रिक पास जानाय लोगो लोगो SD Constable आव 18 इयार्स जानाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो पोस्ट वाइज आवहाय स' बेसेबां भेकेन्सि दङ जेरै हमना ला CRPF नोंथांमोना आसाम राइफल SSB जों बेखौबो नायगोन गोबाव खालामा माखासे नटिस गोसारगासिनो दङ जों बेखौ दानिया नायनोसै बिदि गोबाव खालामा दा फार्स्टआव जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव आरो बेनिफ्राय बे 84,000 नि सायाव भेकेन्सिया नेक्स्ट लेभेलाव फैनो गोनांनि स' बेनि सायाव डिसकास खालामगोन स' बिदिब्ला जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव दा जेब्ला जों फैयो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय लेटेस्ट मोनसे नटिस होबावबाय SSC आ गोबां नटिस होगासिनो दङ बेनो जाबाय SD कनस्टेबलआव जायफ्रा एग्जाम होदोंमोन बेसेबां नाम्बार मोनखो स' नोंथांमोना लगइन खालामनानै नोंथांमोननि मार्क्सखौहाय बेवहाय आपल'ड खालामसिगोन एबा दिनैनिफ्राय खालामबाय स' बेखायनो गाव गावनि रल नाम्बारखौ होनानै ID खौ होनानै नोंथांमोना नायदो चेक खालामदो बेसेबां मोनदोंमोन हमना ला 60-50 नोंथांमोना बेयाव ID खौ होनानै लगइन खालामनानै डाइरेक्ट मार्क्स अप्शनाव नोंथांमोना थांबानो डाइरेक्ट नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' नोंथांमोना बेखौ नायना लादो SD कनस्टेबलआव 60-70-30 मोनदों जि मोनदों बेखौ नोंथांमोना नायना लानो हासिगोन स' बेनिफ्राय एग्जाम केलेन्डार जों बेखौ नायनोसै नोंथांमोननि SD कनस्टेबलआ माब्ला ओंखारगोन बेखौथ' मिथिखाबाय जायफ्रा दहायनि भिडिअ नायदों स' नोंथांमोना फुङाव भिडिअ नायदोंब्ला बेनो जाबाय नभेम्बराव ओंखारसिगोन नोंथांमोना 84,000 भेकेन्सि बेनो जाबाय 84,000 भेकेन्सि नभेम्बराव नोंथांमोना 24 आवहाय मोनगोन एप्लाइखौहाय एन्ड बेनिफ्राय एग्जामा फेब्रुवारि 2024 आव जागोन स' बिदिब्ला बेसेबां पस्टआ थामारगोन 84,000 आव बबे कम्पानियाव बा बबे डिपार्टमेन्टआव थागोन जों बेखौ दानिया नायनोसै थांनाय बारा 54 मोन नाथाय देग्लाय स' 84,000 बेनो जाबाय 30,000 आनो बारा अब्ला नोंथांमोननि काट अफआ एसेबां हाई लेभेल थांनाय नङा बेखायनो बयबो जायफ्रा 10 पास जाबाय मेट्रिक पास जाबाय स' नोंथांमोना रेडि जादो आरो लोगोसे एग्जाम पास खालामनानै नोंथांमोना फिजिकेल टेस्ट पास खालामनानै काट अफ वाइसआवहाय स' नोंथांमोननि साख्रि जागोन SD कनस्टेबलआव स' दानिया बेबादि मोनसे नटिस गोसारगासिनो दङ भाइरेल नटिस जेराव नोंथांमोना गोबां नुदों जानांगौ CRPF दङ हमना ला 29,000 नि बारा BSF दङ 19,000 नि बारा ITBP दङ 4,000 नि बारा SSB 8,000 नि बारा CSF 19,000 नि बारा दङ बेनिफ्राय आसाम राइफल दङ 3,000 नोंथांमोना बेयाव बाराखौ नुनो मोनदों दा बे नटिसखौ नायोबा बेवहाय माखासे RTI नि माखासे मेनसन खालामनाय नुनो मोनदों नाथाय पस्टआ फैगोन नेक्स्ट लेभेलाव 84,866 भेकेन्सिस जेराव गोबां मेल फिमेल नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय फेब्रुवारि स' नोंथांमोना एग्जामा जागोन एन्ड 2024 आव स' बेनिफ्राय नभेम्बराव नोंथांमोना एप्लाइनिखौ एक्टिभ मोनगोन 10 पास जानाय लोगो लोगो जेबो पार्सेन्ट नाङा 10 पास जाबानो हागोन आरो बेयाव स' नोंथांमोना जाहाथे मोजां होयो 10 पास खालामनानै एग्जामखौहाय आरो एग्जाम पास जाबासो फिजिकेल टेस्ट जागोन आरो फिजिकेल टेस्ट पास जाखांनानै नोंथांमोननि मेडिकेल टेस्टआव दा फिजिकेल टेस्ट होनोबा 5 किल'मिटार बे जाबाय हौवाफोरनि हिन्जावफ्रा 1600 मिटार्स थ' बेबादि नोंथांमोना खारनांगोन जोबोर इजि थ' बिनिफ्राय जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला नैबे 84,000 भेकेन्सिखौ नोंथांमोना थाबैनो अफिसियेल नटिस मोनगोन बेनो जाबाय नभेम्बराव स' नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ स' बेनोमोन दिनैनि बिग आप स' बेनिफ्राय जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोननोहाय लाना फैगोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव